जमातीय समाज कायसा साबजाक बसं बेलाय आं बलायो जमातीय समाजनो बिनि कायसा कास्टमारि ल'नि बिसिंतै समाजनो मानि बिसिंतै खायै चलिमानि नगो चलिबोतं ते अन्नो दफारंनो नुखां सिनि दे बरमाने दफानो कुनो साबजां मुंखरै अकरा केब्रो कुनो मानिलाया क्षत्रिय समाजनि कायनि कायथाम बबसवा आंसे आसल बबसवा आंसे आसल साबुंगां साइसिमलिया कयटा आसलंगा साइसिमलिया किन्तु जमातीय समाज अकरा कायसानो बेलायनो आं बलायो जमातीय समाजनो समाजनि जारा रीति नीति बेलायनो मानि चलिलायो बिनि जेकुनो समाज जदिनो कुनो रुल्स करिं हागाय ओ समाज साबजागियांगो ओ समाज आगुगिमायांगो कायसा आइन कानून नुई दंगो देशो आबानि बागैनो जमातीय समाज ताबो शिक्षानि बिसिंथि इंथं जत जागानो जमातीय समाज आगुगै दं बुनि दफानि साय बसकांगो बाबा गरियानि आशीर्वाद ओ समाज ताबो कुतुगो कानाय ओ समाजनि बिसिंथि खायै ताबो गरिया एकाडेमी मिशन जे स्कूल चलि दंमानि आं अनेक जागा थांगा 18 फलाराव थांगा उरनि चेरारंनि पराशुनानि जे दास जेबेबे काहाम बसकांगो फ्यूचर बरकसिनि फ्यूचर नाय कारण ओ स्कूलो जतनो फोरोंगो मानि फोरोंगो अकरा रंगो इज्जत दिनान फोरोंगो अकरा रंगो कक्साना फोरोंगो समाजनि शिक्षा फोरोंगो रीति फोरोंगो जतनो फोरोंगो आबानि बागैनो जमातीय समाज बसकांगो मनि बुथाय मोननाय मनि फसल मोननाय बसकांगो जमातीय समाज तेबो कुचुगो कानाय तेबो करागनाय आं बाबा गरियान थानि आं दियायो माया होनै क्रय बाबा गरिया जों बिसास खायगाय पुइतु खायगाय बाबा गरिया जिनि बिसास पुइतुनो जोंनो बेलायनो हेल्प खायो जों बाबा गरियानो मानिलायो जों बाबा गरियानो आशीर्वाद मोननाय बसकांगो जिनि समाज तेबो कुचुगो कानाय ओ समाज तेबो जों सानाय